सिमबो बे मोनाबिलि समाव गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। नैबे जाहैबाय जोंहानि न'नि बाथौ थानसालि आरो आङो दायो बेखौहाय माने साफा खालामनानै लिरनानै बे बाथौखौ सावनोसै माने आलारि बाथि फोजोंनोसै। दिनैथ' माने गोथार मंगलबार सान, जोंनि बाथौनि बर'नि गुदि धोरोम आंगो धोरोमनि जोंनि दिनै मोनसे गोथार सान, इयो मंगलबार सान। दायो माने नोंथांमोननि सिगाङाव बे लाइभखौ लाबोनायानो जाहैबाय माने आंना माने एसे वाच टाइमा कमप्लिट जानायसो नांगौ जादों, बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे लाइभखौ लाबोनाय जादों। जाय बिथांमोना दायो बे लाइभखौ नायगासिनो दं, नोंथांमोना शेयार खालामना होदो। मोनाबाय, दहाय फुङाव सावनाय जायाखै, दायो सावनोसै। नैबेनो जाहैबाय आंनि बे चेनेलनि माने फार्स्ट लाइभ। माबायदि फैनांगौ माने बारा एक्सपिरियेन्स गैया, माने लाइभ फैफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट लाइभआव। बेयो जाहैबाय जोंहानि न'नि बाथौ थानसालि आरो ने। आंनि नामा साइखं, जोंनिया डिस्ट्रिक्टआ सनितपुर, दिकियाजुलि, भिलेज बातासिपुर। आसा खालामो नोंथांमोना बे लाइभखौ शेयार खालामना होगोन आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो। एबार बैसागु फैबाथाय, नै गाबोन समफोर बैसागु फैबाथाय बेखौहाय माने साफा खालामनानै बाथौखौ मेहेरखौ दुमनोसै। बैसागुनि सिगांनो माने 1 तारिखनि सिगां दुमनोसै। बे माइनाव थाग्रा न'खौबो मोजां, दरजायानो गैया, नै बायनानै दं, बानायनांगौ। हारसिंना ओरैबो जाया ओरैबो जाया जाबाय थायो। बैसागु नांहांबायना रायजोफोर, बैसागु दिनैथ' 2 तारिख जाबाय, बारा गोबाव गैलियानोसै। बर'नि गुदि धोरोम जोंनि बाथौनि रायजो राजा आइ आफा बैसागुनि गासिबखौबो आसा फारिनाय जायोदि बयबो देग्लायनि गोदान बोसोराव मोजाङै मोजां बे बोसोरखौ बारहरनो हागोन होननानै आं बाथौ इनफ' बे सायखं बाथौ ब्लग चेनेलनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। दिनै बे मोनाबिलि समाव बे लाइभखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय, माने बे लाइभ फैनायनि जाहोनानो जाहैबाय, आसा खालामो माने नोंथांमोना दिनैनि बे लाइभखौ नायनानै माने वाच टाइम एसे नांगौ जादों, बेखौ कमप्लिट खालामो जेन। साबसक्राइबाराबो 2K जासिगोन आरोना, जानांगौबा पात्ता मोननाय नङा, माला कमप्लिट जागोन, बारा नांलिया। नैबेनो गिदिरथार जोंना सिजौआ, गिदिर जाबाय। आसा फारियो दिनैनि बे मोनाबिलि समाव साफ्रोमबो रायजो राजा आइ आफानि बे सायखं बाथौ ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे मोनाबिलि समाव गोसो गोरबोजों गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। बयखौबो गिदिरफोरखौ खुलुमनाय, उन्दैफोरखौ मान बावहरनाय जाबाय। बिदिब्ला आङो लाइभखौ बारा गोलाव खालामलिया, बेखिनियानोसै, दोनथ'नाय जासिगोन। थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ एबा गोदान ब्लगजों। बिदिब्ला आङो दिनैनि लाइभखौ इयावनो फोजोबनाय जासिगोन। आङो दायो साखिखौ सावनोसै। बिदिब्ला दिनैनि लाइभखौ इयावनो फोजोबनाय जासिगोन। जय बर' हारिनि, जय बाथौ धोरोमनि, गोजोन्थों।